माइफ्रालाय जायो किन्तु लामाया जायाना डेभेलप गैया नै लामायानो दिनैसिमबो हनै हनै बाइकआ नालाय बा लामाफ्रानो जाया माथो इमान गोजान फैबाय जों नोंथाङा डाइरेक्टर हिसाबै बे लामाखौ मा बुंगोन लामानि कन्डिशना जोबोर गाज्रि माथो खालामनो आरो दुखुनि बाथ्रा बहुत दुखुनांथाव खोथाना हाब्रुनि कन्डिशना माबायदि फाग्ला बिदि बोरैबा जाखो माने एकदम ओरैबायदि जे लामायाव माने सुसु दं आरो गानो हाया ओरैबायदि गानो हाया माने लासै लासै थाबायनो गोनां जायो माइफ्रालाय जायो नङा ना हाया जायो माइ गसाफ्रोमबो माने मैदेर आगानफा जाखायो बाराद्राय जाबाय नामा सारना जाया एकदम माने बे सैथो बाथ्रा आरो माइया जोलोम जायो आं सिगाङाव जोनोम नङा जोलोम आं सिगाङावबो फैखांदों माने जायगाया माइनि बेलायाव बुंनो थाङा खिन्थु ओमफ्राय सिटिंखौ दा बहा लागोन जों शुटिंआथ' जोंना दा माने बेयावसो नालाय भालुपुङाव मा जायगामोनलाय भालुपुं 12 माइल दासान्दि माने बेयाव जों जास्ट माने ओरैनो एसे जायगा लकेसन माने नायथिनो फैदों माबायदि जायो माने ओमफ्राय मिउजिक भिडिअखौ बैयाव दहाय मोनसे जायगा लायदों ना ओमफ्राय आंथ' बेखौ सायख'बाय सिदा जायगायाव मा जायगामोनलाय इयो बालफुं रामजुलि ना 12 माइल गोलैना इयाव 12 माइल एरिया ओमफ्राय सनितपुर डिस्ट्रिक्ट ना सनितपुर डिस्ट्रिक्ट गोलैयो 12 माइल नेक्स्ट जों मिउजिक भिडिअनि थाखाय फुल मुभि आलासि बिनि मिउजिक भिडिअनि थाखाय जों दा जायगा नायफैदों गामिया बहुत फिथरा थेवबाबो गामिया फिथराबाबो लकेसननि थाखाय बहुत मोजां मानो मोजां बेखौ मिन्थिनो हाया दा हाजो सेर ओमफ्राय प्लेसफोरखौ मोजां मोनो बेरखांगोन आसा खालामबाय मिउजिक भिडिअखौ बाट दा जों थांगासिनो गारिखौ नारनानैसो मानो होनबा लामाफ्रा एसे गाज्रि अबस्थाया बे जाबाय एसिस्टेन्ट केमेरामेन दा गिबि राव मा जाबाय डाइरेक्टर दा माने जितु जोंनि बर' गामिनि हाल साल होनबाथाय बिदिनोसै बिसोर माने बांसिननो हाग्रा एवस्रां माने गामि गोदान फैगोन नालाय बेनिखायनो माने गयफोरा एसेबां माने मा होनना ग्रोम जाथ'वाखै आरो बाट towards everything is very beautiful for me. Yes, so that's why I don't have any word to explain about this village. So I just want to say that about the village of this Ramzuli. This is a very beautiful place, and you can see how much beautiful this. Yeah. And मोजां आरो जिखुनु बरिया दा नम्बर 1 मोजां नाङो नोंथाङा मा बुंनो थाङो दा टटेल लकेसन मोनफैबाय दा नै आथिं सुदो आथिं सुनायनि उनाव एसे जिरायनोसै न'खर बिदिनो मा होयो बेखौ नेनोसै मोनाबा लकेसनखौ दा अलरेडि नायखाबाय नालाय जोङो स' बिनिखायनो आं माने लकेसननि बागैथ' आं बुंनो थांला गाज्रि होननानै लकेसनाथ' आंनि थाखाय बहुत पारफेक्ट आरो जिहेतु नोंथाङाबो नुखादों आरो नोंथाङाबो फसायदों नोंथाङाबो बुंदों माने मोजाङानो जागोन स' बे हिसाबै आं सानदों माने जेबो प्रब्लेम गैया आरो लकेसननि बेलायाव ना माथो बुङो बेनो आरो रावा आच्छा नोंथाङा सोरमोनलाय आं आथिं सुखांबाय जे सिनायथि होनो हागोन नामा नों माबाफोर नों खामानिफोर मावदोंमोन नामा आंनि मुङा फिल्माव मिउजिक भिडिअ बाट फिल्म आरोना मिउजिक भिडिअथ' मावफेरनाय जायाखै आंनि मुङा सन्तोष बसुमतारी एन्ड आइ एम ए डाइरेक्टर आं माने फार्स्ट सिगाङाव बानायनाय जायाखै जास्ट लास्ट इयाराव माने मोनसे गोथै श' सावथुन बानायदोंमोन जाय सावथुना माने इसेबां माने पाब्लिसिटि मोनाखै एसेबां माने पाब्लिकनिफ्राय रेसपन्स मोनाखैबो अब्लाबो माने 60% पाब्लिकनिफ्राय मोजां रेसपन्स मोनदों स' जेट इज वाइ आं बिराद हेपि आं जोबोर मोजां मोनदों स' बेनिखायनो नेक्स्ट बे इयारावबो माने आं जितु आलासि मुंनि मोनसे ससियेल फिल्म फिचार फिल्म बेखौ बानायना लाफिनदों नायनोसै पाब्लिकनिफ्राय बेसेबां रेसपन्स मोनो दा लास्ट इयारावथ' आं मोजांखौनो मोनदों दा बेनिखायनो एसेबो बोलो होराफिननानै माने बे बोसोरावबो आं बे हाबाफारिखौ लाफिनदों आरो दा बेनो आरोना खोथाया दा फै जों दा जों जे नोंथांनि आलासिनाव फैदों जों दा जे जायगायाव थांगोन मा मोनजायो नायनोसै जागोन बे साहा लोंनोसैलै र' फैबाय आलासिनाव नोंथाङा माबायदि मोनदों थिगानो नै गरम गरम साहा लोंनोसै दा जास्ट इभिनिं ना इभिनिंनि थाखाय इभिनिंनि थाखाय मा बुंबावगोन बुंनो गोनां मा दंबावो आरो जिखुनु साहाखौ होबाय नै बाजै मोना नैबे बाजै गेदेर ओमफ्राय बे बाजै फिसा बाट थिगानो नै साहा लोंबाय साहा लोंनानै एसे रेस्ट लाबाय माने साहा लोंखांनानै नोंथाङा मा मावनो नागिरदों दा
साहा लोंखांनानैथ' मा माने जानाय लोंनायखौथ' बाजैया बानायगासिनो मा बानायखो बिसो मिथिगौ आरो आं थांनोसै लासैनो रुमाव आलासिखौथ' एफा गोबावबो जादों नालाय दा बोथोराबो एसे बोरैबा लामायावबो एसे प्रब्लेम दंखायो नालाय नोंथाङाथ' नुखानाय बेनिखायनो जाखां लोंखां एसे सानावनो थांनाय माने एसे लाहार फाहार लानोसै आरो दा फनावनो जानाय लोंनायखौथ' बुंहरखादो दहायनो मोनबायानो साहा लोंनानै दसे थानानै जानोसै आरो